खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैयानिफ्राय जागायजेनबाय 15थि आसाम विधानसभानि गिबि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय मैया गिबि साननि जथुम्मायाव गुबुन गुबुन बियाबनिफ्राय देरहाबोनो हानाय गोदान एमएलएफोरा समायखिराखौ लादों। विधानसभानि सदनाव मैया मोन 126 बियाबनिफ्राय देरहासारनो हानाय एमएलएफोरा समायखिरा लानायनि बाथ्रा मोनब्लाबो महामारी कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ फालिनानै प्रथम स्पिकार महरै थिसनजानाय फनि भुषण चौधुरीनि सिगाङाव सा 90 एमएलएफोराल' समायखिराखौ लानो गनायथि मोनदों। आद्रा थानाय एमएलएफोरा दिनै समायखिराखौ लागोन। प्रथम स्पिकार महरै थिसनजानाय फनि भुषण चौधुरीनि सिगाङाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सिगांग्रो समायखिराखौ लाग्रोयो। बेनि उनाव फारियै गोदान एमएलएफोरा समायखिराखौ लायो आरो पानेरि बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए बिश्वजित दैमारी बिथाङाबो बर' रावजों आसाम विधानसभानि गाहाय बुंथिगिरि महरै समायखिराखौ लायो। जोबथेसालियाव थानानै शिबसागर बियाबनिफ्राय एमएलए देरहासारनो हानाय अखिल गगৈ बिथाङाबो समायखिरा लाफैदों। बिथाङा अजद होदोंदि रायजो राजाफोरजों सायख'जानानै एमएलए देरहासारनो हानायखौ कभिड-19नि नेमखान्थि फालियालासे आसाम पुलिसा नाख्रां-नासि खालामनानै लानानै फैदों आरो बेयो रायजोफोरखौनो अपमान खालामनाय जादों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। रायजोफोरजों सायख'जानानै देरहासारनो हानाय एमएलएखौ पुलिस प्रशासना बेबायदि नाख्रां-नासि खालामनानै आसाम विधानसभासिम लाबोनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। माखासे आफादफोराबो लोगोसे बेफोरबायदि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौ होननानैबो दाबि दैखांदों। कर'ना भाइरासखौ लानानै माखासे देहा फाहामसालिफोरा फालांगि खालामदों नामा? कभिड-19 नेगेटिभ सुबुंखौ कभिड-19 पजिटिभ होननानै मोजां सुबुंखौनो बुथारनायनि अजद होदों जाथायजों मोगा-मोगि जानांनाय नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला पाठशालानि उपेन लाहाकार 41 बोसोर बैसोनि बिथाङा कभिड-19 पजिटिभ जानानै बरपेटानि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लादोंमोन। बेनि उनाव बिथांनाव कभिड-19 नेगेटिभबो मोनफिनबायमोन। नाथाय देहा लोरबांथिनि थाखाय बिथाङा गुवाहाटी मालिगावनि स्वागत हस्पिटालाव थांनाय 14 मेआव फाहामथाय लाहैदोंमोन। बेयावनो बिथां उपेन लाहाकारखौ फिन कभिड-19 पजिटिभ होननानै देहा फाहामसालिया फोसावदों आरो फाहामथायनि थाखाय बिथांखौ कभिड-19 वार्डआव दोनदों, जेराव बिथांखौ मबाइलबो लानो होनाय जायाखैमोन, जायनि थाखाय बिथाङा नखरनि सुबुंफोरजों रायज्लायनोबो खाबु मोनाखैमोन। नाथाय देहा फाहामसालिनि मावथिफोरजों सम सम नखरनि मानसिफोरा फन कल हरनानै सावरायनाय जायोमोन होननानैबो मिथिहोदों नखरनि सुबुंफोरा। लोगोसे नखरनि मानसिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हरखाबै 18 मेआव बेरामिया देहा फाहामसालिनिनो सासे मावथिनाव मबाइल बिथ'नानै नखरनि मानसिजों भिडिअ कल रायज्लायदोंमोन आरो बेरामिया गाबनानै नखरनि सुबुंखौ बुंहरदोंमोन दि आंखौ बासाय, आंखौ बेनिफ्राय लांदो, नङाब्ला आं थैसिगोन। फाहामथायनि मुङाव सानफ्रामबो गरसेल' गेसनि टेब्लेट होगासिनो होननानैबो फोरमायहरदोंमोन नखरनि सुबुंनो। बेनि उननिफ्रायनो देहा फाहामसालिनि रावबो मावथिफोरानो उपेन लाहाकारनि नखरनि मानसिफोरजों फन कल रायज्लायाखै, खालि एसएमएसनि गेजेरजोंल' खौरां हरदोंमोन होननानै अजद होदों नखरनि सुबुंफोरा। बेनि अनगायैबो नखरनि सुबुंफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला देहा फाहामसालियाव बेरामिनि नखरनिफ्राय जेबो गनायथि लायालासे बेरामिनो भेन्टिलेटर टिउब होदों आरो गनायथि लायालासे स्वागत हस्पिटालनिफ्राय जिएनआरसि देहा फाहामसालिसिम 20 मेआव बेरामिखौ दैथायहरदों। बेनि उनाव जिएनआरसिआव मैया अदेबानि 21 मेआव बेरामिखौ थैबाय होननानै फोसावदों। बेनि उनावनो बेरामिनि नखरनि गोसोआव गोबां गुलुं-गुजुं सोंथिया सोमजिखांदों आरो देहा फाहामसालिफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखायनो कभिड-19 पजिटिभ नङै सुबुंखौबो पजिटिभ होननानै बुथारनायनि अजद होदों। लोगोसे नखरनि सुबुंफोरा अजद दैखांबावदों दि जानो हागौ उपेन लाहाकार बिथाङा 18 मेनि उनावनो जिउ खोमादोंमोन, नाथाय देहा फाहामसालिफ्रा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय बिथांखौ थैदोंब्लाबो थैबाय होननानैसो फोसावाखैमोन। रायजोआव सोरनिबा बिसि, सोरनिबा बिमा आरो सोरनिबा बिहामजो गोमानाय जाथाया गोदान नङा। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव गोग्लैनाय खुंग्रिं हालामनि सितनागुरि गामिनि थागिबि मुस्रि सन्जय मुसाहारि 35 बोसोर बैसोनि बिथांनि बिसि मुस्रिमा अनजुलि मुसाहारिया हरखाब बहाबा 10 साननि सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बिथां सन्जय मुसाहारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि आंगो बिसि मुस्रिमा अनजुलि मुसाहारिया 5 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ लानानै थांनाय 11 मे खालारखालि गावसोरनि देरसिन फिसाज्लाखौ रुनिकाटानि गंसे फरायसालियाव सोलोंथाइ लानो थाहैनायखौ लकडाउननि जाहोनाव फरायसालिया बन्द जानायलाय लायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनिफ्रायनो बिथाङा न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै।
सोरबाफोर बिथांनि बिसिखौ नुयोब्ला फन हरनानै खोन्थाहरनो थाखाय खावलायदों बिथां सन्जय मुसाहारिया। मबाइल नाम्बारा 9401044679। रायजोआव सोरखारा आबुङै लकडाउन होआखैब्लाबो माखासे गामि आरो टाउनफोराव रायजो राजा आरो माखासे आफादफोरनि गेजेराव सावरायलायनानै गावसोरनो लकडाउन होनानै लाबाय। थांनाय सानसे सिगां सोनाब दरंनि दिपिला ओनसोलाव रायजो राजाफोर आरो बाजार कमिटिफोरा आबुङै लकडाउन होनानै लानायनि उनाव दा चिरां जिल्लानि बासुगावआवबो आबुङै लकडाउन फोसावबाय। मैयानिफ्राय लानानै सानथामनि थाखाय फोसावजाबाय बासुगावआव आबुङै लकडाउन। बासुगावनि बिटिसि बेंगलि फेडारेशन आफादा फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसा आफाद, लाइमोन आफाद आरो बाजार कमिटिया जयै सावरायलायनायनि गेजेरजों लकडाउन होनो थांखि लादों। लोगोसे बिथांमोनहा बेनि जाहोनखौ मिथिहोदों दि बासुगावआव 100नि बांसिन कभिड-19 पजिटिभ केस सौफैबाय, नाथाय बासुगावआव गंसेबो कभिड-19 केयार सेन्टार गैया, जायनि थाखाय गोबां जायगाफोरखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनो गोनां जादों। नाथाय कन्टेनमेन्ट जननि माखासे सुबुंफोरा सोरखारा थिखानानै होनाय कन्टेनमेन्ट जननि आयेनखौ सिफायनानै गोसो बायदियै ओंखारबोयो, जायनि थाखाय दासान्दि सानथामनि लकडाउन होनो गोनां जादों आरो बासुगावआव थाबैनो कभिड-19 केयार सेन्टार लुफुंनो थाखाय एडमिनिस्ट्रेसनखौबो खावलायदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव थांनाय 10 साननि गेजेराव सा 276 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों। भारतजों लोगोसे रायजोनि मोनफ्रोमबो खनायावनो आइजोफोरा रैखाथि गैया। आइजोनि हेंथा इनाय खालामग्राफोरनि हेंथायै भारत संबिजिराव आयेन बानायनानै दोनदोंब्लाबो आयेनखौ गोख्रोङै बाहायनायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय जुनार आखुनि सुबुंफोरनि गोसोआव आयेनखौ लानानै जेबो गिखांनाय सोमजियाखै आरो आइजोनि हेंथायै इनाय खामानि मावनो थाखाय आगानसेबो उन जानानै थायाखै। मख'नो गोनांदि प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस पक्स' एक्टनि सिङाव केस होजानाय सासे गोजौ बिबाननि अफिसारखौ बिटिआर ओनसोलनि मोनसे जिल्लायाव एसपि महरै थिसननाय जादों। बिथांनि हेंथायै दायनिगिरिनि फोरमान थासेयावबो बिथांनो मानो दासिमबो बिबान होनाय जादों बेनि सायाव सोंथि खालामदों आसाम आइजो कंग्रेसनि दैदेनगिरि सुस्मिता देब बिथाङा। लोगोसे थाबैनो दायनिगिरि एसपिखौ बिबाननिफ्राय बोखारनो थाखाय आसाम चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे लाइजामबो लिरहरदों आरो लाइजामनि गेजेरजों दायनिगिरिनि सायाव थाबैनो नायबिजिरनाया जानांगौ होननानैबो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि लाइजामनि बायदिब्ला बिटिआरनि मोनसे जिल्लायाव एसपि महरै गोदानैसो दैथायहरजानाय आइपिएस अफिसारनि हेंथायै आसामनि सिआइडिआनो थांनाय 2020 मायथाइनि जानुवारियाव इन्डियान पेनेल कड आइपिसिनि सेक्सन 354 आरो 354A सेक्सुएल हेरेसमेन्ट आरो पक्स' एक्टनि सिङाव चार्जशिट फाइल खालामदोंमोन आरो बे केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ। चार्जशिटनि बायदिब्ला एसपिआ सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ आथोनारि गाग्लोबदोंमोन आरो बेनि थोजासे फोरमानबो दंखायो। आइजो गथ'सानि हेंथायै इनाय खालामनायनि सायाव थोजासे फोरमान थासेयावबो बेबायदि एसपिखौ मोनसे जिल्लायाव दैथायहरनानै बेखौ बै जिल्लानि आयेन खान्थिखौ फालिहोनायनि बिबान होनाया साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो बेफोरबायदि एसपिनि सायाव रायजोफोरा एबा आइजोफोरा मा फोथायनाय लानो हागोन होननानैबो सोंथि खालामदों सुस्मिता देब बिथाङा। बेनिखायनो बे एसपिखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों बिथां सुस्मिता देबआ। नैथि दोहौनि कर'ना भाइरासनि समाव कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय लुबाय कर'ना देबी टेम्पल। बे कर'ना देबी टेम्पलखौ तामिलनाडुनि कयम्बेटरनि कामाचीपुरामाव लुनाय जादों। कर'ना भाइरासनि नैथि दोहौआ हादराव गिख्रंथाव महर लानायखौ नुनानै जाहाथे मोदाय मोदायजो आरो इसोरफोरा कर'ना भाइरासखौ होबथानायाव मदद होयो आरो सुबुंफोरा बेनिफ्राय रैखा मोननो हायो, बेनि थाखायनो लुनाय जादों कर'ना देबी टेम्पलखौ। बे टेम्पलआव 48 सान फुजारि आरो मन्दिरनि अथ'रिटिफोरा फुजा खालामगोन, नाथाय रायजो राजाफोरा फुजा खालामनो गनायथि गैया। कर'ना देबी टेम्पलआव 1.5 फिट गोजौनि गोसोम अन्थाइजों मोनसे कर'ना देबीनि मुसुखा बानायनाय जादों। बिथांमोनहा फोथायनाय बायदिब्ला हादराव बेबायदि महामारि फैयोब्ला बेबायदि फुजा होनानैनो रैखा मोननो हायो। कर'ना देबीनि सिगांबो बिथांमोनहा कलेरा, प्लेग बेफोरबायदि महामारिनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे जायगायावनो प्लेग मारियाम्मान टेम्पलखौ लुदोंमोन। 11 सान पेलेस्टाइनियाननि हामास ग्रुप आरो इजराइलनि गेजेराव दावहा जानाया मैया जोबबाय। मोन्नैबो हादरनि गेजेराव सिजफायार एग्रिमेन्ट जाबाय। मोन्नै हादरनि गेजेराव सिजफायार एग्रिमेन्ट जाहोनायाव गुबैयै इजिप्ट हादरनि गुबै आखाइ थानायजों लोगोसे
काटार आरो इउनाइटेड नेशननि गोबां आखाइ दङ। मोन्नैबो हादरनि गेजेराव सोरबा हादरा जुदि गाग्लोबफिनोब्ला फिन सिजफायार एग्रिमेन्टखौ सिफायनानै दावहा नांफिननाय जागोन होननानै मोन्नैबो हादरा मिथिहोदों। 11 सान दावहा जानायनि उनाव मोन्नैबो हादरनि गेजेराव दावहा फोजोबनो थांखि लानायखौ खौरां मोननानै मोन्नैबो हादरनि रायजो राजाफ्रा रंजाखांदों। नाथाय मोन्नैबो हादरानो दावहायाव गाव गावनि हादरखौ देरहासारनो हादों होननानै फोरमायथिनानै लादों। मोन्नैबो हादरनि गेजेराव जायखि हादरानो देरहायाथों मानो दावहा फोजोबनो थांखि लानाया गासै मुलुगनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानोना मोन्नै हादरनि गेजेराव दावहा जानायाव मोन्नैबो हादरा गोबां खहा जादों। मख'नो गोनांदि पेलेस्टाइनियानाव गासै सा 243 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंनि जोखोम जादों। लोगोसे गोबां न' बांफोराबो थेर बेथेर जादों। गुबुन फारसेथिं दावहा जोबजासिम इजराइलाव सा 13 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सम्पथिफोरानो खहा जादों। मख'नो गोनांदि 11 साननि बे दावहायाव पेलेस्टाइनियानफोरा गासै 4,000निबो बांसिन रकेटखौ इजराइलसिम गावहरदों। थिग बेबायदिनो इजराइलाबो एयार स्ट्राइकजों पेलेस्टाइनियाननि सायाव गाग्लोबदों। इन्डियान एयार फर्सनि MiG-21 फाइटार जेटआ क्रेश जानानै सासे पाइलटनि जिउ खहा। बे जाथाया जादों पान्जाबनि मगा जिल्लानि लुंगियाना गामियाव हरनि समाव 10:15 मिनिटआव जादों। बे जाथाया फाइटार जेट क्रेश जानायजों जिउ गोमानाय पाइलटनि मुङा इन्डियान एयार फर्सनि स्क्वाड्रन लिडार अभिनव चौधरी। बे जाथाया मोनानि समाव रुटिन ट्रेनिं खालामबाय थानाय समावनो हरखाबै फाइटार जेटआ क्रेश जानानै हायाव गोग्लैदों आरो थेर बेथेर जादों आरो बे जाथायजों बिथां अभिनव चौधरीया जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो ओनसोलनि पुलिस आरो इन्डियान एयार फर्सनि अफिसियेलफोरा क्रेश जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरहैदों। क्रेश जानाय जायगानिफ्राय 2 किल'मिटार गोजानसोआव अभिनव चौधरी बिथांनि गोथै देहाखौ मोननो हादों। फाइटार जेट क्रेश जानायजों गामि ओनसोलनि जेबो सम्पथि आरो सुबुंनि खहा जायाखै होननानै मिथिहोदों। मिरु सावस्रि बिफाना मास्क गाननायनि सायाव गुवारै नायबिजिरनानै मोनसे रिपर्ट दिहुनदों। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिनि जइन्ट सेक्रेटारि लेब आगरवाल बिथाङा मास्क गाननायनि सायाव रिपर्टखौ फोरमायनाय बायदिब्ला भारताव 50% सुबुंफोरानो मास्कखौ गाना। आद्रा थानाय 50%आ मास्क गानोब्लाबो मोजाङै गाना। 50% मास्क गाननायफोरनि मादाव 64%फोरानो गन्थं खोबनानै मास्क गाना। 20% सुबुंफोरा मास्कखौ खखाबाव लायो। 2% सुबुंफोरा मास्कखौ गोदोनायाव लायो आरो 14% सुबुंफोराल' मास्कखौ मोजाङै गानो। मख'नो गोनांदि कभिड-19नि गोसारनायखौ होबथानोब्ला जों साफ्रोमबो सुबुङानो मास्कखौ मोजाङै गानथारनांगोन। मख'नो गोनांदि मैया सानसेयाव भारताव गासै सा 2,59,591 सुबुंनि देहायाव गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो सा 4,209 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।